बेनिफ्राय सोरनि फेभरेट दान कमेन्ट हरखादे खुलुमबाय लोगोफोर आं चिरां डिस्ट्रिक्टनि खैलामैला जायगायाव दंफैदो माने बल खेला नायनो फैदों दिनै एसे फ्रिखाय बल खेला नायनायजों लोगोसे नैबे परबतजरानि जि जाबाय थानाय फुटबल टुर्नामेन्ट बेयो दिनैहायबो खेला दङ बेनिफ्राय साबसिना बेनो आंबो साबसिन मोननाया बेनो लोगोफोर माने दिनैहाय एक्ट्रेस दङ माने आलासि एक्ट्रेस दिप्ति गुवाहाटी चारियालिनि एक्ट्रेसआ नैबे दं आरो आलासि महरै दिनैहाय दा बेखायनो एसे लोगो हमनायसै नोंथांमोननोबो दिन्थिनायसै बेनिफ्राय जायफोरनि फेभरेट नैबे एक्ट्रेस दिप्तिया नोंथांमोना कमेन्ट खालामहरदे दा मिथिनाय बायदिला दंफैनो नैबे न'आव माने चलो आंबो नुफेराखै मोगथाङाव लोगो हमदिनि दिनैहाय मोगथाङाव जोबोद मोजांलै न'फ्राबा सोरनि आंबो मिथिले जायखिया जेराव आलासि दं बेखौ होसोनानै फैबाय आदानि न'रा नोंसिनि आदानि गोजोन्थों ओमफ्राय एफा गुसुं जायखिया नै ब्रादार दंफैयो द बर' राइडार मट' ब्लग लाभार्सफोरनि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गोबावखौसो नोंबो फैयानालै ओमफ्राय सासे दङ नै ब्रादार दे पिंकु ब्रादार मा मोनलाय नोंनिया चेनेला PN ब्लग्स ओमफ्राय नैबे द बर' राइडार दे ओमफ्राय नैबे आलासि सालायग्रा दसे नेथ'बावदो मेकआपआव दं आलासिया आपेलखौ दोनथ'बाय माने एक्ट्रेस ओंखारबाय नालाय बे समाव एसे रायलायनि नोंथांमोननोबो मिथिहानायनि सम माने दा बिनानाव दिप्ति बसुमतारीखौ लोगो मोनबाय नै सोरबा सिनाय जानो हागौ सोरबा सिनाया जानो हागौ दा बिनानावा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्राय एक्जेक्टलि अबेनि लकेसनखौ आं मिथिया पाटगाव ने गुवाहाटी चारियालिखौथ' नोंथांमोना मिथिखायो आं दहायबो खिन्थाबाय बेयावनो बेयो रल जाय माने अडिअ समावनो भाइराल जाजेनदोंमोन ना बे गुवाहाटी चारियालि नै बेयावहाय एक्ट्रेस जानाया नैबे बिनानाव दिप्तियानो सोरबा मिथिया जानो हागौ बेनिफ्राय बेजों लोगोसे गुबुन एलबाम बा शर्ट भिडिअ'बो माबाफोर शर्ट भिडिअ'ल' खालामफेराखै आरो ओमफ्राय बेनि सिगां ओरैनो खालामदों आरो मिउजिक भिडिअ' अके सिमाव 6-7तासो जाबाय आरो अब्ला आंनिफ्राय बांसिन नोंथांमोना नायोना नोंथांमोना सिनायसिनगोन आरो बेखौ बेनिफ्राय सोरनि फेभरेट दान कमेन्ट हरखादे बिनानावाबो नायनानै रिप्लाइ खालामगोन पाटगाव ने ओमफ्राय मा दा फरायो ना आङो दा बिए कमप्लिट खालामनानै दा LLB फरायगासिनो वाव ग्रेजुवेट LLB ग्रेजुवेटआ माबेयावमोन सेरफांगुरिनिफ्राय जनता कलेजनिफ्राय ग्रेजुवेट मा अनार्स एजुकेसन ओमफ्राय दा LLB वाव LLB खौ मिथियो दा नै जोंना एक्ट्रेसआ उकिलसो जानो थांगासिनो दं एडभकेट खेला दा गेलेलाबायखासै ओमफ्राय LLBआ दा माबायावहाय अबे क'क्राझार ल' कलेजाव LLB खालामगासिनो दं माने ल' फरायगासिनो दं सेमिस्टार दा सेकेन्ड सेमिस्टारनि फाइनाल एग्जाम जागासिनो अके जायखिया जोंनि ओनसोलाव फैनायनि थाखाय साबायखरसै आरो वान्स अगेन वेलकाम नोंथांमोननिसिम बहुत गोजोननाय थादों आदा लिंहरनायनि थाखाय आरो बेबायदि खाबु होनायनि थाखाय दे आरो फोथाराव लोगो मोनबावगोन बिनानावा पारफर्म खालामनो थांगासिनो दं दे बिनानाव लाने ओमफ्राय नैबेखौबो हामबाय होनांगोन बिसोर लाबोदों नालाय दे अब्ला आंनि आपेलखौ जाफिननायसै गावनो फोसाबदों बायनायसो साइड डान्सार्सफोर दंना नै आं बावदों बिनानाव मा नाम जुगिता ब्रह्म मा जुगिता ब्रह्म बिनानाव ओमफ्राय सासेया जन्मनि ब्रह्म बिनानावमोना साइड डान्सार्स बेखौथ' नुखाबाय दहायनो पाइलट ब्रादार पाइलट मा नाम आदानिया गबिन्द बर्मन गबिन्द बर्मन पाइलट ओंखारबाय हरिक ना सिगांदो फैगासिनो दं उन दे ओइ होमब्ला ओंखारनोसै जोंबो उन माखासे गाखोफाबाय आंजों नै ओरै दङ नै बाजै सासे लाजिग्राखौ सासे केमेरायाव ओंखारनो हायिफोरसो आंजों गाखोफानायफ्रा दिन्थिले आयौ सेस
होमब्ला मोनफैबाय फोथाराव दावराव थांगासिनो नै जोङो एसके बड' ब्लक ना दानो ओरै होथेदों हामोबा मोननाय ना मोना ओइ ओइ बेनिखायनो मान होनो गोनां फुटबल नायनो मोजां मोनगिरि बिदा फंबाय बिब' बिनानाव मोना थाबैनो गावबा गावनि टिकेटफोरखौ लानानै आरामसे लोगोजों नायनो हागोन दे आरो बेजों लोगोसे मोनसे अब्ला माखासे आलासिफोरा जिरायनानै दंखायो ओमफ्राय नै जोंनि आलासि एक्ट्रिस आरो बिनानावफ्रा नै दा गावसिनि जायगाखौ लाबाय दे नै येस बे समाव फोथाराव ओंखारनायसै रायजोफोरजों एसे नुजानो हाय हेल' न'निसो लोगो मोनलायदों सारा गासिबो न'निखाना होमब्लालाय आंबो न'निखा सिस्टारनि बेबो न'नि ओरैना एनिवेज दा ओंखारबाय फोथाराव रायजोफोरजों हाय हेल' नायलांदो विथ द मिउजिक बुम आंनि लोगोफोर उन सिगां दंजोबोमोन ओरैहाय गासिबो लोगोफोर सोरबा आंखौ बुना लाबायलाय सोर लोगो लाजोबो इसोर गासिबो बे लोगो लायानो You ready for a demon? I got eyes in the back of my head, I'm seeing. Take me for granted and you know I'm leaving. I'ma take what's mine with the webs I'm weaving. I could take this crowd from seeing to believing. God गामिनि हेफाजाब होग्राफोर बिसोरबो बिराद आखा फाखा गोसो गुदुं गोजाखा उनाव थाबायनायाबो बेमसो नांगौमोन ने बेम बेम नांगौमोन बेम सिरि सिरि मोनबाय दरसि गोबां रायजोफोर दङ नै गरमबो जादों बारबो सिबदों आलासिफोरखौबो नायदों माने एक्ट्रिसखौहाय नै बेलाय सोरबा मिनिदों सोरबा हाय हेल' येस I can feel the blood creeping up from the heathens. Got will, got fight, got pride, got reason. If they wanna call weak, then you know I'm gon' feed them. If you're coming for me, hope you're ready for a demon. I got eyes in the back of my head, I'm seeing. Take me for granted and you know I'm leaving. I'ma take what's mine with the webs I'm weaving. I could take this crowd from दानिया ओंखारबाय फोथाराव ओंखारबाय नै पारफरमेन्सनि थाखाय माने मोसासिगोन दे नायदो गोसो होनानै जोबनायाव आरोबाव लास्ट परफॉर्मेंस नै ओपन माने गेजेराव होसिगोन नै पाब्लिकखौबो नायदो एक साइड थानानै खेबदो एसे फावसायबावदो मानसिफ्रा फैगासिनो दङ दा बयबो नायनो एक्साइटेड दा बिनि थाखायनो पाब्लिकखौ नायदो पाब्लिक आरो ओरै सानजाथिंजायबो थानो हायो नै सानजाथिंबो था Thank you. दा बावैसो सावथुन मुलुगनि मुंदांखा
बयजोंबो नुजानाय बयजोंबो सिनायजानाय